ইএম সহ जों 5 জন এবং মহারাজা রাজচিনি এমডিসি ডোনাল্ড দেববর্মা दिल्लीयाव जों अफिसियेल ट्रिपाव थांखा এবং अफिसियेल ट्रिप गाहामखा जों जोंनि इउनियन गभर्नमेंट ट्राइबल अफेयर्स मिनिस्टर अफ स्टेट फर फाइनेंस मनोज चौधरी এবং দুইটা এমবেসিনি বরফবাইবো जों मालायखा ब्राजिल एम्बेसीनि एम्बेसेडर এবং इजराइलनि एम्बेसीनि जे चार्ज दंनाय बबाइबो जों मालायखा এবং তিনি जों খুব খাতংथबि मासाव एडिसिनो তিনি इंटरनेशनल लेवल रिकॉग्निशन रखा है बिनि बागिनो सीएम এবং ग्रुप ऑफ पीएम जों थांनानै जोंनो एम्बेसियाव सरकारि बाबेनो बरम रुबै जों आलोचना खालायखा এবং ब्राजिल हाय कंट्रीज बाय कल्चरल एक्सचेंज जों स्पोर्ट्स एग्रीकल्चर एनिमल हस्बेंड्री रबो सामुं थांनानै पग्लाम रं लायखा এবং फाइनाय 9 तारिख सेप्टेम्बर जों इंडो इजराइल प्रोजेक्ट नायनो बागे हरियाणावबो निमंत्रित अंखा आरोबो एडिसि हाफांनि पक्षे एग्रीकल्चरनि एक टीम जों थांनाय थाङै बाहायके इजराइली टेक्नोलॉजी बाय जोंनियाव एडिसिनि गोबां मा जागाव जों सामुं थांनानै अमरबनो बायलेटरल कॉपरेशननि बिसिंथि जों खालायनाय सो दिनै तो आसुक न हैचे एंड इट्स वेरी फ्रुटफुल जों प्रोजेक्ट रखबो जमा रखा प्रोजेक्ट रखनि गुड रेस्पॉन्स जों ननि जों खाख्लायो এবং 1300 crore निर्मला सीतारामन जे बरो पैकेज घोषणा खैमन बरनति बो कगलामखा निश्चय सेंट्रल गवर्नमेंट विल लुक इनटू इट बाहायग्लाय एडिसि हाफांनो और आंगो गाहामख्लाय सामुं गायगोन अबति जों कगलाम थैंक यू